खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आबादारिनि जिउ खहा। पद्मश्री बिरुबाला राभानि सेथि बोसोरारि थैनाय सान फालिदों। CBSEनि 10 थाखोनि रिजाल्ट फोसावबाय। जम्मु काश्मीराव भारतारि रौनियाया साथाम उदखारिखौ गावथारदों। बकिहागायाव गोदानै लुफुंनाय पाक्का दालांखौ बेखेवदों MLA जिरन बसुमतारिया। आदमपुर एयारबेसआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि। होस्रां दैमारिनि डक्टर जानो हानायाव सालबारि ओनसोलनि रायजो राजाया गोग्गानाय मोन्दों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। सनितपुर जिल्लानि राङापारायाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि। बे दाङाबाजियाव एबा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमायो। मख'नो गोनांदि राङापारायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव आरोबाव सासे सुबुंनि जिउ गोमानाय जाथाया ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। रिपर्ट बायदिबा राङापारानि बाग्लाबिल गामिनि आबादारि कृष्ण केरियाया दिनै फुङाव गावनि आबाद फोथाराव हालेवबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमायो। बाग्लाबिल बरजुलि फोनांजाबनाय फोथारजों मासे हाग्रानि मैदेरा हरखाब फैनानै आबादारि कृष्ण केरियाखौ गाग्लोबहोयो। बे जाथायाव आबादारि कृष्ण केरियाया जाथाइसालियावनो जिउ गोमायो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे आबादारिनि जिउ गोमानाय जाथाया राङापारा ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। गुबुन फारसे हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय सासे आइजोआ खुनुरोखोमै जिउ रैखा मोननो हायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। गासै थासारिखौ बुजिनो थाखाय राङापारानि पुलिसआ जाथाइसालियाव थाङो आरो आबादारिनि गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। बबेखानि बाग्लाबिल गामिनि थागिरिफोरा हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरखौ हाग्रा ओनसोलाव होख्रांहरफिननो थाखाय हाग्रा बिफानखौ दाबि खालामदों। आसामाव खोमसि फोथायनाय, दायना बुथारनाय बायदि जाथायनि हेंथायै सरासनस्रा सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो गोख्रों नाजानाय गोहोगोरा दावहारु रुंसारि बिरुबाला राभानि दिनै सेथि बोसोरारि थैनाय सान। दिनै गवालपारा जिल्लानि गुबुन गुबुन जायगायाव पद्मश्री बिरुबाला राभानि सेथि बोसोरारि थैनाय सान फालिदों। मख'नो गोनांदि बडलेण्ड इंखं वेलफेयार ससाइटिनिफ्राय मेन अफ दा इयार बान्था मोननो हानाय पद्मश्री बिरुबाला राभाया 1954 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन आरो आदार नालायाव केन्सार जानानै 2024 मायथाइनि 13 मे एबा दिनैनि सानावनो 75 बोसोर बैसोआव रुंसारि जादोंमोन। बिरुबाला राभाया 2000 मायथाइनिफ्रायनो खोमसि फोथायनाय आरो दायना बुथारनायनि हेंथायै खामानि मावजेनबोदोंमोन आरो रायजोफोरनो सांग्रांथि होनो लाजेनदोंमोन। बिथाङा 2011 मायथाइयाव दायना बुथारनायनि हेंथायै गवालपारा जिल्लायाव मिशन बिरुबालाखौ जागायदोंमोन आरो रायजोनि मोन 14 जिल्लायाव खामानि मावदोंमोन। सुबुं समाजनि गेजेराव खोमसि फोथायनाय आरो दायना बुथारनायनि हेंथायै सांग्रांथि लाबोनायनि सायाव गोख्रों नाजाथाबना खामानि मावनायनि जुनैनो 2021 मायथाइयाव बिरुबाला राभाखौ भारत सोरखारा पद्मश्री बान्था मान होदोंमोन। मेट्रिक रिजाल्टनि उनाव माखासे सम नेनायनि उनाव CBSEजों खुंजानाय 10 थाखोनि रिजाल्टखौ फोसावबाय। देग्लायनि CBSEनि 10 थाखोनि आनजादाव 87.98% फरायसाफोरा उथ्रिसार जानो हादों। CBSE 10 थाखोनि रिजाल्टखौ cbseresult.nic.in आरो www.cbse.gov.in वेबसाइटआव फोसावनाय जादों। बबेखानि CBSE बर्डजों खुंजानाय 10 थाखोनि आनजादनि रिजाल्टखौ डिजिलकारावबो आपल'ड खालामनाय जागोन। CBSE बर्ड रिजाल्ट 2025 खौ नायनो थाखाय डिजिलकाराव नोंथांनि एकाउन्टखौ एक्टिभेट खालामनाया गोनां। बेनि थाखाय होखानाय मोनथाम आदबफोरखौ उनसंनो हागोन। बेयो जादों cbseservice.digilocker.gov.in एक्टिभेट्स CBSE। बेनि उनाव फरायसालिया होनाय मोनद' अनजिमानि एक्सेस क'डखौ होनांगोन। जुदि नोंथांनाव एक्सेस क'ड गैया, अन्नानै फरायसालिजों फोनांजाब। जुदि नोंथांनि एक्सेस क'डआ मोनबा अनजिमाल' अब्ला बेनि सिगाङाव लाथिख' हो। डिटेल्सखौ भेरिफाइ खालाम, मबाइल नम्बर हो आरो OTPजों फोरमान खालाम। बेनि उनाव फरायसाफोरा गावबा गावनि मार्कशीटखौ डाउनल'ड खालामनो हागोन।
मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि 15 फेब्रुआरिनिफ्राय 4 एप्रिलनि गेजेराव खुंनाय CBSE 10 थाखोनि आनजादाव हादरनाङै 42 लाखनिबो बांसिन फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। उदखारिफोरखौ रेहाय होयैनि थांखि लादों भारतारि रौनियाया। बेनि गेजेरावनो जम्मु काश्मीराव फिन उदखारिनि हेंथायै अपारेशन खालामनाय खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिबा जम्मु काश्मीरनि श'पियानाव दिनै भारतारि रौनियाया लश्कार-इ-तैयबानि 3 उदखारि सिखार खालामदों। दिनै फुंनिफ्रायनो जागायनाय उदखारि हेंथा अपारेशनाव पाकिस्ताननिफ्राय भारतआव हाबफैखुमानानै गाग्लोबनो नाजानाय उदखारिफोरजों भारतारि रौनियाया गावलायनाय जादोंमोन। बबेखानि रौनियानि गुलियाव जिउ गोमानाय 3 लश्कार-इ-तैयबानि सोद्रोमाफोरनि गेजेराव सासेया जम्मु काश्मीरनि पेहेलगाम गाग्लोबनाय जाथायजों सोमोन्दो गोनां होननानै सुलुङाव फोरमायदों। नाथाय बेखौ लानानै दासिम अफिसियेलि फोसावनाय जायाखै। मख'नो गोनांदि पेहेलगाम गाग्लोबनायाव लोब्बा थानाय उदखारिफोरखौ नागिरनानै भारतारि रौनियाया फिन अपारेशन खालामदों। जम्मु काश्मीर भारत-पाकिस्तान सिमायाव अपारेशन खालामनानै लश्कार-इ-तैयबानि कामान्डारजों लोगोसेनो 3 उदखारिखौ जिउ फोजोबदों। बबेखानि बे अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दङ। बेखौबो मख'नो गोनांदि पेहेलगाम गाग्लोबनाय जाथायाव लोब्बा थानाय उदखारिफोरनि बागै खौरां हरोब्ला 20 लाख रां बान्था होगोन भारतारि रौनियाया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फाकिहागा गामियाव मोनसे नालानि सायाव लुफुंजानाय पाका दालांखौ दिनै मंगलबारखालि बेखेवना होयो MLA जिरन बसुमतारिया। हल्दिबारि, बरकपारा, बकिहाग, जेवारिबिल, फुलखिमारि ओनसोलनि सुबुंफोरा गोलाव समनिफ्रायनो मोजां लामा आरो दालां गैयैनि जाहोनाव गोबां उसुबिदाजों भुगिनो गोनां जादोंमोन। सानफ्रोमबो बे लामाजोंनो गोबां गारि मटर थांलाय फैलाय खालामनाय, गोबां फरायसाफोर फरायसालियाव थांनाय आरो गोनांथि समाव बेमारिखौ देहा फाहामसालिसिम लांनाय बायदिफोराव बे दालां गैयैनि जाहोनाव गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादोंमोन बे ओनसोलनि सुबुंफोरा आरो रोजा रोजा सुबुंफोरनि जायनि जाहोनाव गोबाव समनिफ्रायनो थाबायग्राफोरा गोबां उसुबिदा जाबोगासिनो दंमोन। रायजो राजाफोरनि बे जेंनाखौ नोजोर होनानै गासै 50 लाख रां बाहायनानै दालांखौ बानायनानै होयो कन्ट्रेक्टर हरनाबल नार्जारिया। सोरखारनि बेबायदि खामानि मावनायखौ सांग्रां रायजोफोरा गोजोननायजों बाख्नायदों। आदमपुर एयारबेसआव हरखाब नुजाथिहैदों गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि। नरेन्द्र मदिया दिनै फुङाव पान्जाबनि आदमपुर एयारबेसआव थांनानै अख्रां रौनियानि जवानफोरखौ लोगो हमहैयो अपारेशन सिन्दुराव लोब्बा थानाय जवानफोरखौ, जेराव हिन्दुस्तान जिन्दाबाद, भारत माता की जय, बन्दे मातरम स्लगानजों हस्रिखावो। मख'नो गोनांदि आदमपुर एयारबेसखौ बमाजों उरायहोना थेर-बेथेर खालामदों होननानै पाकिस्तान आर्मिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि खालामदोंमोन। नाथाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दिनै आदमपुर एयारबेसआव थांनानै पाकिस्ताना बुहुमनि सिगाङाव थगायनाय आरो दाबि खालामनायखौ नंखाय होनना फोरमान होयो। नरेन्द्र मदिया दिनै आदमपुर एयारबेसआव थांनानै पाकिस्ताना बेसेबांसिम नंखाय बाथ्रा बुंनो हायो बेखौ सोराङाव लाबोदों। जाय एयारबेसखौ पाकिस्तान आर्मिया थेर-बेथेर खालामबाय होननानै खौरांगिरि मेलाव बुंदोंमोन। बे एयारबेसनिफ्रायनो दिनै नरेन्द्र मदिया पाकिस्तानखौ फिन हुमखि हरदों आरो उदखारिनि हेंथायै भारतनि गोख्रों थांखिखौ रोखा-रोखायै फोरमायदों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव रादाब, सासे बर' फिसाया MBBS आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय बलबारि गामिनि रुंसारि प्रमित दैमारि आरो बिमा बरबालि बसुमतारिनि 24 बोसोर बैसोनि सासेल' फिसाज्ला होस्रां दैमारिया सिलचर मेडिकेल कलेजनिफ्राय 8 मे खालारखालि फोसावनाय MBBSनि आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेखौ लानानै ओनसोल नाङै गोजोननाय फोरमायदों। होस्रां दैमारिनि बिमा बरबालि बसुमतारिया फिसाज्लानि MBBS उथ्रिसार जानो हानायाव गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। मानोना फिसाय गैयि बरबालि बसुमतारिया जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि नायल'-जाल' सासेल' फिसाज्लाखौ जोबोद नाजानायनि गेजेरजों MBBS उथ्रिसार जानायाव खुसिनि मोदै हुगारनानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदोंदि फिसाज्लानि नाजाथाबनायाव दिनै गावनि सिमां बायदि आबुं महर मोननो हाबाय। दिनै MBBS आनजादाव गावनि फिसाज्लाया उथ्रिसार जानो हानायाव गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। फारसेथिं दुखुनि गेजेरजों फोरमायदों गावनि बिफाया उन्दै समाव गावखौ गारलांनानै थांनायाव बिमाया गासै बिथिङाव नोजोर होनानै दुखु होआजासे, गोसो बायाजासे
दिनैसिमहालागै बेबायदि थांखिसिम आवगायबोनो हाबाय। MBBS आव उथ्रिसार जानाय होरसां दैमारिनि नखराव थांनानै खौरां लाहैदों बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि जयचरन नार्जारि, लोगोसेनो सालबारि जिल्ला UPPL नि मावख' नेहाथारि धानेश्वर बसुमतारि, सालबारि ब्लक लाइमोन गांखंनि नेहाथारि अनखां सोरगोयारि मोनहा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।